डिफेन्स बर'ना साबधान मालायखौ वार्निं होनो दरखार गैया नोंसोरखौ नोंसोर सामलायनानै ला आरो जों बे नेपालनि खोथा बांलादेशनि खोथा लानानै सोरखौबा सिगिनो दानागोन दानाजा नोंसोरखौ दिनै आइजोफ्रानो दिनै बिसोरखौ होसोनो नागिरदों बुजियाखै नामा नाम बुंनांगौबा बिथांमोना दावराव देख्रेब अमर सिं ब्रह्म बिथांमोन बायदि सुबुङा दिनै बर' हारिनि गेजेराव दुलाराय बर' फरायसाफोरखौ दुसिनाय माइरं हाउसनि हाखौ लानानै दुसिनाय बड'फा हाउसनि हाखौ लानानै दुसिनाय दिनै बेबादि मोनसे खैसाराव जोनोम मोननाय बिथांमोन बेबादि मोनसे चक्रदर चक्र खालामग्रा बेबादि सुबुङा दिनै बर' हारियाव जोनोम मोननाया जोबोद दुखुनांथाव गावजों गाव बिदा फंबायनि गेजेराव 2007-8-9 बुलाय सोलायाव बिसिबां बर'नि बावहाय लाइमोनफ्रा जिउ खहा जादोंमोन गोरों गोराया गावथारजादोंमोन बुथारजादोंमोन नोंथां सानैया बाहाय उन्दुनानै दङमोन बहा उन्दुनानै दङमोन नोंथां सानै मोना आरो बे समाव जोङो दिनै बेफोरबादि थासारिखौ नोंथांमोना दिनै दिनाव गोसोआव ला नोंथांमोननि न'आवबो गाग्लोबनानै गोहो दं गोसो जायोबा दिनै जों बड'फानि सार्थआव नोंथांमोननियाव अयथासारखौ जों नुया आरो बिनि थाखायनो दिनै जोङो बेवहाय बड'फानि बे थानसालियाव थानानै बड'फानि मुसुखानि खाथियाव थानानै जों अराय माहारिनि गोजोनखौ हास्थायनानै जोंनि माहारिनि गेजेराव नोंथांमोन बादि आरो जोनोम दा मोनथों नोंथांमोन बादि बेवहाय बर' हारिनि खैसारि खालामग्रा माखासे रुम सिङाव थानानै जाथि दानो नागिरग्रा नोंथांमोन बादि दैदेनगिरि जोनोम दाजाथों दिनै बड'फा उपेन्द्र ब्रह्मआ बर' माहारियाव जोंखौ फोरोंलांदों आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि जाय संबिधान बादियै दिनै जोंनि बर' माहारियाव जोङो गासै सेन्ट्रेल डिस्ट्रिक्ट जिल्ला जोंनि गासै आनसलिक कमिटिस जों बयबो संबिधानिक मर्यादायाव थानानै खामानि मावदों राजखान्थि अधिकारखौ हासिल खालामनो थाखाय जोंनो पलिटिकेल सापर्ट नांगौनि थाखाय जोङो समान सम पलिटिकेल लिडारनि गोनांथिखौ बुजिनानै दिनैनि दिनाव गुबुन गुबुन समाव इलेक्सनाव सापर्ट खालामनानै फैनायखौ बर' हारिनि जारिमिनाव बयबो मिथिगौ बेयो दिनैनि जोंनि दिपेन बर' आदानि बाथ्रा नङा दिनै जोंनि बाथ्रा नङा बे बर' माहारिनि जारिमिनाव फोरमान मोननाय आरो जाय बड'फा उपेन्द्र ब्रह्म बिथाङा रुंसारि जानायनि उनाव गुबुन गुबुन पलिटिकेल स्टेप लानाय जादोंमोन बैफ्राव बर' हारिनि गेजेराव खिन्थु दुलाराय बर' फरायसा आफादा माहारिनि गेजेराव मोनसे बिदिन्थि हिसाबै गायसनबोदों जाय समाव ओरैबायदिबो जाबोबाय जे एमएलए इलेक्सनाबो आनकन्टेस्ट मानि थाखाय आनकन्टेस्ट जाबोदों बे समावलाय मानोना बर' माहारिनि गेजेराव सोमावसारनाय दुलाराय बर' फरायसा आफादनि जि मोनसे गोहोम आरो बैफोरबादि मोनसे थासारिया दिनै जारिमिनाव रोखा रोखा दङ आरो खुलुमबाय रायजोफोर गिबियाव फिथांखि ब्लग इउट्युब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोननाय बावहरनाय जाबाय जायफ्रा सानफ्रोमबो खौरां खोनासंनो मोजां मोनो नोंथांमोननि थाखाय आङो माखासे गोदान खौरां लानानै फैबावनाय जाबाय रायजोफोर जों गिबिसिनथारावनो रुंसारि जुबिन गार्गनि माखासे दायनिगिरिफोरनि सायावहाय सावरायगोन नैथियावहाय बर' थुनलाइ आफादनि सायावहाय जोङो सावरायगोन थामथियावहाय दावराव देखाय बिथांनि सायाव जोङो सावरायगोन ब्रैथियावहाय तामिलनाडुआव जानाय जाथायनि सायावहाय जोङो सावरायनाय जागोन रायजोफोर लोगोसे आङो आरोबाव माखासे दानि गोदानै देरहानाय सरकार बिनि सायावहाय मा मा जागासिनो दङ बिनि सायावबो सावरायनाय जागोन अब्ला फै जों गिबियावनो नैबे रुंसारि जुबिन गार्गनि दायनिगिरिफोरनि सायावहाय फंनैसो बाथ्रा सावरायलायनोसै नोंथांमोना गासैबो ससियेल मिडियायाव नुखाबाय अब्लाबो आंनि इउट्युब चेनेलावहाय आं बे माखासे रेकर्डखौहाय लानानै फैबावबाय रायजोफोर जों बयबो मिथिगौ जुबिन गार्गआ बे बुहुमाव गैला बियो अबथिरा जिउ गोमानानै थांबाय दा बिनि दायनिगिरिफोरा सोर मार बेखौहाय नायबिजिरनो थाखाय आसाम सरकार आरो आसामिस जायफ्रा रायजो राजाफोर आसामनि रायजोफ्रा गासैबो दिनैहाय न्यायखौहाय हास्थायदों दा न्याय मोननो थाखाय जुबिन गार्गनि न्याय मोननो थाखाय सानै मेनेजार जायफ्रा श्याम कानु महन्त आरो सिद्धार्थ शर्मा बिसोरो खारखोमानानै दंमोन 12 सानसिमहालागै दा फैयै फैयै मैयानि समावहाय श्याम कानु महन्त आरो सिद्धार्थ शर्माखौहाय हमनानै लाबोनाय जाबाय बे समावहाय गुवाहाटीसिम लाबोनाय जाबाय बिसोरखौहाय बे समावहाय सोंनाय फिननाया सोलिसिगोन होननानैहाय जों रिपर्टनि गेजेरजों मिथिनो मोनदों फोरमायनाय मथेब्ला 14 सानसिमहालागै बिसोरखौहाय सोंनाय फिननाय लासिगोन होननानैहाय जों मिथिनो मोनदों आसा खालामो बिसोरनि जे रुंसारि जुबिन गार्ग
बिथांनि न्यायखौहाय थारैनो मोनगोन होननानै आंबो आसा खालामो। रायजोफोर दाना जोङो नैथियावहाय सावरायनोसै नैबे जे बर' थुनलाइ आफादा दिनैनि समावहाय सोमावसारनो गोनां जादों। मानो सोमावसारदों? जेरावहाय गोदान सरखार फैनाय लोगो लोगो बर' हारिनि समाजावहाय अयथासार खालामनाया बांनो हमदों। गावसोरखौ दादागिरि दिन्थिनाया बारा जादों। बेजों लोगोसे गेदेरमाफोरनि मुसुखाखौहाय मान बावनोहाय बावदों आरो गिदिर गिदिर मानसिफोरनि जारिमिनारि माखासे गार्डेन बानायनानैहाय कमिउनिटि हल लुनायफोरखौ सिन्थेन बुफाय बुसि खालामदों। बेयो गासैबो बिपिएफ पार्टिनि देरहानायनि उनावहाय जादों। दा बेखौ नोजोर बोनानैनो बर' थुनलाइ आफादा दिनैनि समावहाय बेबायदि सोमावसारनाय जोङो नुनो मोनदों। लोगोसे जोङो मिथिगौ जे गोदान सरखारावहाय जा बिपिएफ पार्टिनि जे देरहानाय बे देरहानायनि आन्दोआवहाय माइनरिटि सुबुंफोरनि आखाइ दङ। दा माइनरिटिफोरनि भट लानानैसो बिसोरो देरहादों। बेनिखायनो बर' थुनलाइ आफादा दिनैनि समावहाय गोरोन्थिखौ नुहरदों। बर' हारिनि सायावहाय जेंना फैगोन नामा बेखौहाय साननानै दंखायो। मानोना अलरेडि बिपिएफ पार्टिया इलेक्शन खालामनाय समावहाय मेनिफेस्ट'आवहाय ओरैबायदि मोनसे दिनैनि समावहाय लाइजामा ससियेल मिडियायाव गोसारगासिनो दङ। दा बेखौ नायोब्लानो बर'नि गेजेरावहाय जेंनाया फैगोन बेखौ अलरेडि नुखानानैहाय बर' थुनलाइ आफादा दिनैनि समावहाय सोमावसारजेनबाय बेखौहाय रायजो राजाफ्रा क्लियारलि नुदों रायजोफोर। दानिया फैदो जोङो थामथि खौराङावहाय। थामथि खौराङाव जोङो नैबे दावराव देख्रेब बिथांनि सायावनो सावरायनोसै रायजोफोर। नोंथांमोना दावराव देख्रेबा मा बुंदों बेखौ ससियेल मिडियायाव खोनाखाबाय। दा दावराव देख्रेबनि फोरमायनाय मथेब्ला बिथाङा आबसुनि आफादगिरि दिपेन बर'खौहाय लाजि फोनांदों। दिपेन बर' सारखौहाय बिथाङा आबसुखौ लाजि फोनांदों, बर' थुनलाइ आफादखौ लाजि फोनांदों। नाथाय दावराव देख्रेब अमर सिंह ब्रह्ममोन बायदिया बर' हारिनि थाखाय मा मावनानै होनो हादों? इसेबां बोसोरनिफ्राय दावराव देख्रेबमोन बायदिया बर' हारिनि थाखाय मा खामानि मावदों? बेखौ रायजो राजाफ्राबो नुगासिनो दङ। बेखायनो आं सानो आबसुनि आफादगिरिखौ बखिनायनि सिगां दावराव देख्रेब नोंथाङा मोजाङै साननाया मोजां। जानला मोनला गोदाव सोराव बखिनायनि अनगा नोंथाङा गावनि लामाजों गाव गावबागाव थाबायलांनाया मोजां। नङाब्ला नोंथांनि थाग्रा जायगा आरो नोंथांनि न'आबो हयथ' उरायजोबनोबो हागौ माब्लाबानि समावहाय बेबायदि हेंथा बाथ्रा बुंबाय थायोब्ला। बेल' नङा, जुदि हाग्रामा महिलारि सारा बै इलेक्शन मेनिफेस्ट'आव होनाय मथे खामानिया मावोब्ला बिथांनि बिल्डिंआबो जोंब्लावजोबनोबो हागौ। बेखौहाय रायजो राजाफ्रा साननायाबो मोजां। बेखायनो देरहादों होननानै बांद्राय दुगा दा खालाम। बर' थुनलाइ आफादखौहाय लाजि दा फोनां। बर' थुनलाइ आफादा बर'नि सिनस्रि आरो बर' हारिनि मोनफ्रोमबो जेंनायावहाय गसंथाग्रा मोनसे आफाद बियो। आरो बर' थुनलाइ आफादनि थाखायनो एनडिएफबिबो जोनोम जादों, बिएलटिबो जोनोम जादों। आरो बेजों लोगोसे बिएससिआबो एकट जादों, बिटिसिआबो एकट जादों, बिटिआरआबो एकट जादों। जायफ्रा जानला मोनला सानो नोंथांमोना गोदाव सोराव कमेन्टफ्रावहाय बर' थुनलाइ आफादखौ दाराय आरो आबसुखौहाय लाजि दा फोनां। बेखौहाय नोंथांमोना गोसोआव ला। नङाब्ला अर जोंब्लावनो थांगासिनो दङ बर'नि गेजेरावहाय। बे समावहाय जों रायजो राजा नोंथांमोन ब्रैथियावहाय जोङो सावरायनोसै नैबे जे ओरैहाय नोंथांमोना नुदों तामिलनाडुनि मोनसे ट्राभलुर होननाय डिस्ट्रिक्टआवहाय चेन्नाइनि ट्राभलुर डिस्ट्रिक्टआवहाय मोनसे जाथाय जादों। टार्मिनेल पावार प्रजेक्ट बानायबाय थानाय कनस्ट्राक्शन जाबाय थानाय समावनो 20 फुट गोजौ माखासे लहाया गोग्लैसिननानैहाय आसामनिनो सागुसा सुबुंनि जिउ खहा जादों। नोंथांमोना नाय, गाहायावबो आं होलांबाय थाखादों, नायलांबाय था। बेवहाय मा मा लिरनाय दङ। दा बेवहाय मानसिनि नामाबो रोखा रोखा लिरनाय दंखायो, सोर सोर बबे गामिनि थैदों। नोंथांमोना नायनानै लानो हागोन। दा फोरमायनाय मथेब्ला भारतनि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि सारा बिसोरनोहाय थैनाय मानसिनि न'खरनोहाय 2 लाख रां होगोन आरो जखम जानाय न'खरनि मानसिफोरनोहाय 50,000 रां होगोन होननानैहाय बेयावहाय फोरमायनाय जादों। लोगोसे डक्टर हेमन्त बिश्व शर्मायाबो टुइट खालामनाय जोङो नुनो मोनदों। आरो जायफ्रा जखम जादों बिथांमोनखौहाय खाथिनिनो 15 किल'मिटार थानाय मोनसे स्टेनलि गभर्नमेंट हस्पिटालावहाय थिसननाय जाबाय होननानैहाय जोङो खौरांनि गेजेरजोंहाय मिथिनो मोनदों रायजोफोर। दानिया बायदि बायदियाव आङो माखासे बाथ्रा लानानै फैबावबाय।
जों बयबो मिथिगौ रायजो राजा नोंथांमोन दावराव देख्रेबा मोनफ्रोमबो बिथिङावहाय दावरावल' खालामग्रा सासे बर'नि गेजेरावहाय अर सावनानै होग्रा मानसि। दा जोङो मानि खारनै दिनै आबसु आरो बर' थुनलाइ आफादनि आफादगिरिफ्रा दिनैनि समाव सोमावसारदों। मोनफ्रोमबो जायगायावहाय बिपिएफ पार्टी देरहाखांनाय लोगो लोगो बर'नि गेजेरावहाय असान्थि सोमजिदों। देरहानायखौ लानानै रंजानानैहाय बाराद्राय उफुद्रुद खालामदों। बहाबा सोरखौबा लामा थाबायनो मोना होननानै बुंदों, बहाबा सोरखौबा हाबनो मोना होननानै बुंदों, बहाबा सोरखौबा एन्ट्रि खालामाखै, सोरखौबा लाजि फोनांदों, सोरनिबा मुसुखा बुफायदों, सोरनिबा कमिउनिटि हल बुफाय बुसि खालामदों। बेफोरखौ लानानैसो बर' थुनलाइ आफादना बेबायदि सोमावसारनाय जोङो नुनो मोनदों। रायजो राजा नोंथांमोन जों बयबो मिथिगौ मुस्लिम हारिनि समुदाया दिनैनि समावहाय मुस्लिमफोरनिफ्राय गासै बिसोरो 3 EM बिदों। दा 3 EM खौ जुदि होआब्ला अब्ला बर'नि गेजेरावहाय दावरावआ सोमजिमारगोन नामा बेखौ नुहुरनानैसो आबसुआबो दिनैनि समावहाय गसंथेदों। नाथाय इलेक्शन जे केम्पिंआवहाय मेनिफेस्ट' बानायबाय, बिपिएफआ देरहानो थाखाय मुस्लिमफोरखौहाय बुथुमजोबनानै लाबाय, नैबे खामानिया एसेल' गोरलै नङा रायजोफोर। EMखौ होआब्लाबो दावराव खालामगोन, होब्लाबो दावराव खालामगोन बर'फ्रा। आरो आदै दावराव देख्रेबनियावहाय आं माखासे कुइसन सोंनो सानदों एस ए सासे इउटुबार हिसाबै। आदै दावराव देख्रेब, बै 2019 मायथाइयावहाय चिरां, अदालगुरि, बाक्सा बे गासैयावहाय जेसेबांनाखि मुस्लिमफोरनि हाखौहाय बिपिएफ पार्टियानो होबथानानै दोनदोंमोन, हा फाथा होनो मोना मानो मोना होननानैहाय, नैबे हाखौ दिनैनि समावहाय 1 लाखनिबो गोजौआवहाय बिपिएफ पार्टिनियावहाय डिमान्ड खालामदों। नोंथांमोना बेखौ होमारगोन नामा? होयोब्लाबो बर' रायजो राजाफ्रा दावराव खालामगोन, आबसुआबो दावराव खालामगोन। होआब्लाबो मुस्लिम समुदायनि मुस्लिमफ्रा AIUDFफ्रा दावराव खालामगोन। दा बेखौहाय जों क्लियार नुहुरखादों। बेनिखायनो बिपिएफ पार्टिनि रायजो सासन खालामनाया गुलाय गुजाय जानानै दङ आरो बिसोरो बर'खौ सान्ति खालामनो हानाय नङा। बेखौहाय जों क्लियार नुहुरखाबाय रायजोफोर। सरकार दाखांनायनि उनावनो हयथ' दावरावआबो सोमजिनो हागौ। बेखौहाय नुहुरनानैसो आबसुआ गसंथेदों। नाथाय मैया दाखालि देरफुनाय लाइमोन सेंग्राफ्रा लोंनाय जानायजों साग्लोबनानैहाय जुवा दाइस गेलेनानैहाय मेलायावहाय बायदिसिना जुवा होनानैहाय इन्जय खालामदों, रंजा जा। नाथाय फैगासिनो दङ बर'नि सोरनिबा बिमानि फिसा थैनाय, सोरनिबा बिमानि फिसाजो थैनाय, बहाबा बुथारजानाय, बहाबा माबा मोनसे एटेक खालामजानाय, बे समा फैगासिनो दङ। नायलांदो जोबजासे बर' हारिफोर। गोजोन्थों जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासे नायबाय। बर' हारि जै जाथों, जै बर' हारिनि।